सना बायनो थाखाय जुवेलारि गलायाव थांनो गोनांथि जानाय नंला। बे खेबनिफ्राय नोंथाङा एटीएमनिफ्रायनो सनाखौ गावनो गाव बख'नो हासिगोन। हायद्राबादाव गिबि खेबनि थाखाय गल्ड एटीएम फसंबाय। भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि मादावनो गिबिसिन हायद्राबादाव गल्ड एटीएम फसंदों। हायद्राबादनि निजामाव बे एटीएमखौ फसंबाय। बे एटीएमजों मानसिफ्रा रांजों लोगोसे थोंजोङै सनाखौनो बख'नो हागोन। बे एटीएमआव गासै 5 केजिसो सनाखौ दोननो हायो। सना बायनो गोसो गुदुं सुबुंफ्रा जुवेलारि गलायाव थांनाङालासिनो एटीएमनिफ्राय सनाखौ बरननो हासिगोन। गासै 0.5 निफ्राय 100 ग्रामनि सना बायग्राफ्रा एटीएमनिफ्राय गोरलैयैनो सनाखौ बख'नो हासिगोन। बे गल्ड एटीएमआव सनाखौ बख'नो गासै 8 अपसनफोरबो होनाय जादों। अपसनफ्रानो जाबाय 0.5 ग्राम, 1 ग्राम, 2 ग्राम, 5 ग्राम, 10 ग्राम, 20 ग्राम, 50 ग्राम आरो 100 ग्राम। बेबादि होखानाय अपसनाव सनाखौ सना बायग्राफ्रा गोरलैयैनो बख'नानै लानो हासिगोन। सना बायनो थाखाय जुवेलारि गलायाव थांनो गोनांथि जानाय नंला। बे खेबनिफ्राय नोंथाङा एटीएमनिफ्रायनो सनाखौ गावनो गाव बख'नो हासिगोन। हायद्राबादाव गिबि खेबनि थाखाय गल्ड एटीएम फसंबाय। भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि मादावनो गिबिसिन हायद्राबादाव गल्ड एटीएम फसंदों। हायद्राबादनि निजामाव बे एटीएमखौ फसंबाय। बे एटीएमजों मानसिफ्रा रांजों लोगोसे थोंजोङै सनाखौनो बख'नो हागोन। बे एटीएमआव गासै 5 केजिसो सनाखौ दोननो हायो। सना बायनो गोसो गुदुं सुबुंफ्रा जुवेलारि गलायाव थांनाङालासिनो एटीएमनिफ्राय सनाखौ बरननो हासिगोन। गासै 0.5 निफ्राय 100 ग्रामनि सना बायग्राफ्रा एटीएमनिफ्राय गोरलैयैनो सनाखौ बख'नो हासिगोन। बे गल्ड एटीएमआव सनाखौ बख'नो गासै 8 अपसनफोरबो होनाय जादों। अपसनफ्रानो जाबाय 0.5 ग्राम, 1 ग्राम, 2 ग्राम, 5 ग्राम, 10 ग्राम, 20 ग्राम, 50 ग्राम आरो 100 ग्राम। बेबादि होखानाय अपसनाव सनाखौ सना बायग्राफ्रा गोरलैयैनो बख'नानै लानो हासिगोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाबफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।